मेहेर गोनाङै खुंफुंनायजों लोगोसे दिनै जे गेवलां सावरायनाय दिनैनि बे मेलखौनो सामलायगिरिनि मासिखौ बजबनानै सावराय मेलखौ दैदेननाय मानगोनां मासिगिरि बिथां आरो दिनैनि बे हाबाफारियावनो खावलायनाय बायदि नुजाफैनानै एसे सिगाङावसो मेहेर गोनां बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे मेलखौ बेखेवलांनाय बिटिआरनिनो मानाव गेदेर इएम धनन्जय बसुमतारी बिथां बे मेलावनो बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बुंथिगिरि आथिखालनि बिजनि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि मानाव गेदेर फनिन बर' बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारि बिथां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो थुनलाइ नेहाथारि मनिराम बरगयारि बिथां बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मिजिं दैमारि दख'रानि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बे एकाडेमिनि प्रिन्सिपालजों लोगोसे गासै फोरोंगुरु मानगोनां बिथांमोन हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरि बिथांमोन गुबुन गुबुन भिसिडिसिनि मानगोनां चेयारमेन बिथांमोन आरो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनाय फरायसाफोरनि बिमा बिफा मानव गेदेर दिथागिरि नोंथांमोन आरो आंगोनिबो आंगो बे फरायसालियाव फरायनाय जोंनि अनजाथाव फरायसा फरायसुलि नोंथांमोन बे समाव नोंथांमोननिसिम फिनै खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो बावहरबावबाय अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो बावहरबाय दं बबे बबे दिगाव मावोब्ला जोङो गोजौआव लाबोनो हागोन मोनसे समावहाय ओरैबायदि मोनसे पजिशन फैबायमोन ओरैबायदि डिसिसन लाबायमोन जे बे प्राइभेट स्कुलखौ व्यक्ति खन्द'आव जायफोर स्कुलफोर दं बेसोरखौ बन्द' खालामनांगौ होननानै बाथ्रा दैखांजादोंमोन मोनसे समावहाय खिन्थु दिनैनि दिनाव जों जिबायदि नुगासिनो दं बे दिगाव नोजोर होयोब्ला जोङो जुदि हसा हसिगैनो जुदि व्यक्तिगत खन्द'नि बा प्राइभेट स्कुलफोरखौ जुदि जों बन्द' खामानि मावथारनांगोन फोरोंगिरिफोरा टाइम मथे फरायसालियाव थांदोंना थाङाखै थांनानै बारान्दायाव जिरायनानै बारान्दायाव फेन्टावनानै सम खाथायदों नामा फोरोंगिरिया खालि गावनि एटेन्डेन्सखौल' फिलआप खालामनानै फैदों नामा